बिटिसिनि एक्स इएम अलेन्द्र कुमार मुसाहारि सारा गोबाव समनिफ्रायनो पेरालाइसिस बेरामजों गोलैसोनानै थानायखौ खौरां मोननानै जोंनि थाखानाय बिटिसिनि एक्स चिफ हाग्रामा महिलारि सार बिथाङा खौरां लाफैदों। बिथांनि न'आव फैनानै बिथाङा गोबाव समनिफ्रायनो पेरालाइसिस बेरामजों गोलैनानै दङ। बिथांनि खुगानिफ्राय जेबो राव रायज्लायनो हाया। बिथाङा बबा जाबाय आरो बिथांनि मेगननिफ्राय मोदै गनायखौ जोङो नुनो मोनदों आरो बेखौ नुनानै जोंनि ओनसोलनि सुबुंफोरा जोबोद दुखु मोननायखौ फोरमायदों आरो बेजों लोगोसे गामिनि आरो जोंनि 70 नं रौता समस्तिनि रायजो राजाफ्रा गोथौ दुखु मोननायखौ फोरमायदों। बिथांनि देहाया थाबैनो सिगांनि बायदि राफोद देहा मोनफिननो हागोनखौ जोङो आनान गसाइनियाव आर'ज गाबो। बिथाङा थाबैनो सिगांनि बायदि राफोद देहाखौ मोनफिननो हाथों आरो जोंजों एखेलेगे समाजनि खामानि दामानिफोरावहा गोख्रोंहै बिफाव लानानै बा खामानि मावबोनो हागोन होननानै जोङो इसोरनियाव आर'ज गाबनाय थाबाय। एसेनोसै।